वान साइड जानानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नाथाय खोथाया बेसोदि जिकुनु समायाव वान साइड जाजाया। मानो होनबा वान साइड जायोब्ला जोबोद गोरोन्थि जायो। सासे मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावगोन, बे गोरोन्थिखौबो जुदि माने बोजबनानै लायोबा आरो गोरोन्थि नङैखौसो आंगा मांगा होननानै बुङोब्ला बे माबायदि माने न्याय जाखो आरोना, माबायदि जास्टिस जाखो। बियो बुंलांबाय इलेक्शननि समाव बायदिसिना गोरोन्थि, नाथाय इलेक्शन रिजाल्टनि उनाव बिनि बुंनाय बायदिखौ आरो बुंफिनबाय जोंहा जन कार्जि आदाया। बे जन कार्जि आदाखौ नाथाय बियो दुसिबाय, दाय हमबाय। बेथ' डाइरेक्ट वान साइड गोरोन्थि आं नुहुरो। मानो होनबा नोंथाङा एसे साननो हनो गोरों आरो लेखा गोरों बायदि नुयो आदा। नोङो बुजायनोसो नांगौमोन। जन कार्जि ब्रादार नोंबो सिरि थादो, एस जकिं ब्रादार नोंबो सिरि थादो। नाथाय नोङो सोरबा सासेखौ दैखांनासो होदों खर'सायाव। नोङो बिनि जानानै खोथा बुंनाय माने नोंथाङा बिखौ आरो खर'सायाव दैखांनासो होदों। नंगौ, इलेक्शननि समाव गावबा गाव पार्टिखौ लानानै मोनसे सेन्टिमेन्ट जायो। सेन्टिमेन्ट जायो होननानै सोरबा सुइसाइड जानानै थैगोन, सोरबा सोरनिबा गारियाव बारसोमनानै थैगोन, सोरबा सोरनिबा लांगोनायाव थैगोन होननानै समायखिरा लानांगौ होननानै बहाबा लिरनाय दं नामा? आरो बेफोरबायदि माबा गोनांथि नामा? इलेक्शननि समाव माबोरै गावनि हान्जाखौ देरहाहोनो हागोन बेखौसो फकास खालामनायनि गोनांथि जायो। नाथाय बेखौ फकास खालामनो गारनानै आं अबेयावबा सुइसाइड जाना थैगोन, आं दिनैनिफ्राय ससियेल मिडियायाव ओंखारला, आं भिडिअ बानायला, आंनि आखाइखौ दानस'गोन, गोदोनाखौ दानस'गोन, मेगनखौ एख्ल'गोन होननायनि जेबो गोनांथि होननानै आं साना। आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ दबथायनोसो नांगौ। बेफोर मोनसे फिसा गोरोन्थि नङा, जोबोद गेदेर गोरोन्थि होननानै आं सानो। मानो होनबा बेफोरबायदिनो खालामलाङै लाङै मबेबा समाव सोरबा सोरखौबा बुथारनानै फैगोन। इलेक्शनाव जेनोबा आं आमखाखौ बुथारगोन, इलेक्शनाव देरहायोबा आं आमखाखौ बुथारगोन होननाय बायदि बाथ्राया जेरै माने जानो हागौ मालाबा समाव इयुनाव मोगथां महरबो मोननो हायो। बेफोरबायदि थांबाय थायोबा इयुनाव मबेबा समाव बेफोर बाथ्राया बुंनायल' जानाय नङा, मोगथां महर मोननो हागौ। आरो मोगथां महर मोनोब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन? जाय गावनि दायखौ नुवालासे गुबुनखौ माने नारसिननो सानो, नाख्रेबनो सानो, नोंथाङा बेफोरबायदि गिदिर दायखौ बोजबनानै लानो हागोन ना? बे समाव नोंथाङा बेखौ रैखा खालामनो हागोन ना? बे समाव नोंथाङा बेखौ प्रटेक्ट खालामनो हागोन ना? बे मोनसे गिदिर सोंलु। नोंथांमोना मा सानो? बेखिनियानो दिनैनि भिडिअ'।